आसोलफोर माथो गेमाव गोदान सामब्राम आं देवगनालै गेमाव बाराद्राय फैसा गारजानाय नङा मालानि समाव मा जालांगोन जेबो फात्ता मोननाय नङा मालाय सिमा दङ मालाय सिमा माहाजोनखा आं हरनालै ब्र थ' ब्र मोनो जाय ससे थाबायलांसै ओरैनो गोदावसोराव थाबाय थानोसै बिदिबा ini tuh oi ini terkasih baru bilang ma नोंसोरना मोनाखै कता kita mau video yang ma gini sini nama nangga dia punai नोंसोर मोननै नों मोननै बानायगोन जागोन दे जागोन दा दे बानाय दे सुपर मोजां गेलेलै Dalai. Hordese fैसा hordese. Jama deh nam deh kau saling aku. Hai. Dalai. Horde fैसा horde. Hei, horde fैसा horde. Fैसा horde. Oh, punya. Nice punya kan lagi. Hot, bisa hot. Loh. Dalai. Hai, good. Ya. Ah. Betul. Mana deh? Sama ada apa saling sejon. Dalai lagi ya enggak? Jali di sini gini. Jalan bisa saja, zone tuh, nah beli itu.
जाखायालै 1 किल'आवनो जेनबाय